सासे नापितनि सानसेनि आरजिनाय राङा बेसेबां? नापित जानो थाखाय आथिखालाव मा गियान थानांगौ? नापित जानानै जिउ खांनो हागोन ना हाया? खुलुमबाय, बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन नापित माबोरै जानो हायो। जों बयबो गिदिर गिदिर फरायनायनि खोथा रायज्लायो, गिदिर गिदिर साख्रिनि खोथा रायज्लायो। डक्टर, इन्जिनियार, आईएएस, आईपीएस, एसीएस माबोरै जानो हायो, मा आनजाद होनांगौ, कोचिं, टेस्ट, सालारि, फेसिलिटि बायदि बायदिनि सोमोन्दै। नाथाय जों फिसा फिसा खामानि, फिसा फिसा प्रफेशननि बाथ्रा जों माब्लाबाबो रायज्लाया। जेरै खानाय सिनग्रा नापित जानाय, टि स्टल, फास्ट फुड हटेल एबा स्टल, बेफोरनि बाथ्राखौ रावबो रायज्लाया। बेबायदि जानो रावबो थिना। नोंथांमोना मिथिना लानाया गाहाम। बेफोर फिसा फिसा खामानि जानो हागौ, नाथाय बिथांमोननि खामायनाय राङा खम नङा। सासे सरकारि साख्रिआवलानि बेथनाबो बिथांमोननो हास्लाबा। दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन खानाय सिनग्रा एबा नापित माबोरै जानो हायो। साननो हागौ नोंथांमोना बेलाय मा बाथ्रा जाखो, बेयावलाय मिथिनांगौ मा बाथ्रा दं, मा गिदिर बाथ्रा नापित जानायालाय। खानाय सिननो रोंबानो जायो, बास बबेयावबा जायगा मोनसे लानानै न' गंसे लुना खानाय सिनबानो जाबाय। बेबायदि साननो हागौ गोबाङानो। आं बुंदों, बेबायदि सानना खानाय सिनग्रा नापित जाग्राफोरा दा 200-300 रांनि हाजिरासो मावगासिनो। नोंथांमोना मिथिना लानाया गाहाम, खानाय सिननो रोंब्लानो दानि दिनाव नापित जाया। गुबुननि खानाय सिनना गोजोन होनानै रां खामायनाया गोरलै नङा। हाजार हाजार सुबुङा बेबायदि साननैसो खानाय सिनग्रा नापित जादोंमोन, नाथाय गोबाव थावरिनो हायासै। गासैबो गारजोबनांबाय। मानोना बिसोर मुगाजों खारफानो हायाखै। कास्टमारा लुबैनाय बायदि खानाय सिननो हायाखै, जायनि जाउनाव मुलाम्फा मोनैनि नापित खामानिखौ गारनो गोनां जादों। मानोना कास्टमारानो इसोर, कास्टमारानो रांनि कुबिर। इसोर फैयाब्ला बहा रां फैनो? जायफोर मुगाजों गोरोबनो हादों, बिथांमोनासो दानि दिनाव नापित जानानै थावरिनो हादों। दिनै गोबां बिहारि बाङालिफ्रा खानाय सिननानै गोबां रां खामायगासिनो, मानोना बिथांमोना गोबां आपडेट। सानसेखालि सासे नापितखौ सोंदोंमोन आं, नोंथाङा सानसेयाव बेसेबां रां खामायो होनना। थगायनाङा, इसोरनि समाय सैथो बाथ्राखौ बुं होननानै। अब्ला बियो बुंदोंमोन, सानसेयाव खमानो 800-900 रां। बोथोर लाना बोथोर 2000सिमबो जायो। बेयो जादों सासे सरासनस्रा खानाय सिनग्रानि सानफ्रोमबोनि खामायनाय। खमानो सानसेयाव 800-900ब्ला से दानाव बिसोरनि आरजिनाय राङा खमानो 24,000 रां। दानसेयाव 24,000 राङा बबेबा साख्रिनि बेथननि खम नामा? गुबुनफ्रा 8-9 रोजानि दरमाहानि थाखाय गुबुनाव हर सान खामानि मावगासिनो। अब्ला बे सानसेयाव 24,000 रां खामायनाया बेथ' गोबां गोजौ थाखो। लोगोफोर, गुबुननि खानाय सिननानै गुबुनखौ गोजोन होना रां आरजिनाया गोरलै नङा। दानि मुगायाव बयबो गावखौ समायना खालामनो लुबैयो, समायना दिन्थिनो लुबैयो। बे हिसाबै सुबुंफ्रा गावबा गावनि खानायखौ गाव मोजां मोननाय बायदि गुबुन गुबुन स्टाइलाव लानो लुबैयो। सासे नापितआ गुबुन गुबुन स्टाइलनि खानाय सिननो रोंनाय जानांगौ। खानाय सिनजाग्राखौ बेफोर स्टाइलजों गोजोन होनो हानांगोन। खानाय सिननायजों लोगोसे गुबुन गुबुन फेसिलिटिफोरखौबो लानो हानांगोन। खानाय सिनखांनायनि उनाव खर' सुना हरनाय, थाव फुननाय, फेसवास खालामनाय, खानायाव गाब होनाय, क्रिम फुननाय बायदि बायदि। मानोना दानि दिनाव गावखौ समायना लाखिनायनि दिन। आरो आथिखालाव गोबां खानाय सिनग्राफोरा बेफोरखौ लाफायो, जायनि थाखाय बिथांमोननियाव कास्टमार एबा खानाय सिनग्राफ्रा बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं। आं सिगाङावनो बुंखादों, खानाय सिननो रोंब्लानो नापित जाया। सासे नापितआबो गोबां मिथिनांगौ रोंनांगौ थायो। सासे सरासनस्रा नापितनिख्रुइ सासे ट्रेन नापितजों खानाय सिनजानायखौ बयबो पसन्द खालामो। जायफोर बिथांमोना खानाय सिनग्रा नापित जानो गोसो, बिथांमोना मोनथाम खामानिखौ मावनांगोन। नाम्बार 1, मोजां क्वालिटि गोनां ट्रेन नापित जानांगोन, आपडेट जानांगोन, मुगाजों गोरोबनानै खानाय सिननो रोंनाय जानांगोन। दानि सुबुंफ्रा माबायदि खानाय लानो मोजां मोनो, मा स्टाइलाव सिननो मोजां मोनो, बैसोगोराफ्रा माबायदि खानाय लायो, लाइमोनफोरा माबायदि खानाय स्टाइल लायो, बेफोरखौ मिथिनांगोन आरो सिननो रोंनांगोन। नाम्बार 2, गोदान मुगानि गोदान खानाय सिनग्रा जन्थ्रफोरखौ बाहायनांगोन, रोंनांगोन। नाम्बार 3, खानाय सिनग्रा न', गला एबा जायगाया टाउन सहर एबा सक एबा सुबुं थुबुर जानाय जायगायाव जायोब्ला साबसिन। नाम्बार 4, हानायमानि गाव आरो जायगाखौ सिम्पल एबा स्टेन्डार्ड मेनटेन खालामनांगोन। नाम्बार 5, कास्टमारजों बाथ्रा रायज्लायनांगोन। बियो मा थाखोनि सुबुं, बे थाखोनि बाथ्रा रायज्लायनांगोन। लेखा गोरों सुबुं, सोरबा गोजौ थाखोनि सुबुंजों गोजौ थाखोनि बाथ्रा रायज्लायनांगोन। लाइमोनफोरजों बिसोरनि गोरोबनाय बाथ्रा रायज्लायनांगोन। बेखायनो नापितब्लाबो जेसेबां हायो गुबुन गुबुन दिगनि बाथ्रा मिथिना लानाया गोनां। बाथ्रा रायज्लायनायाबो सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हायो। दा सोंथिया जाबाय, ट्रेन नापित माबोरै जानो हायो? आथिखालाव गोबां जायगायाव गिदिर गिदिर खानाय सिनग्रा सेलुन, पार्लारफोराव खानाय सिननाय, देलायनाय बायदिनि ट्रेनिं होयो। जायफोर बिथांमोना नापित जानो गोसो, बिथांमोना सुलु लानानै बेफोराव बोसोरसेनि 6 दान बायदिनि ट्रेनिं लाहैनो हायो। आरो बेबायदि कर्स एबा ट्रेनिं लानानै सासे गोसो बोनो हाथाव नापित जानो हायो। बेनि थाखाय नोंथाङा 20,000निफ्राय 30,000 रांसिम खरसा खालामनांनो हागौ। मोनसे खोथाखौ नोंथांमोना मिथिना लानाया गाहाम, मोजां नापित जानो हायोब्ला बे फिल्डआव माब्लाबाबो गुन्दै गोमाया। जेब्लासिम सुबुं माहारिया थागोन, अब्लासिम खर'आव खानायाथ' थागोन ना रायजोफोर।
जेब्लासिम सुबुं माहारि थागोन अब्लासिम नापितआबो थागोन। जेबो खामानियानो फिसा नङा, फिसा नेहात साननो नाङा। खामानिखौ सोर माबायदि मावो बेनि सायावसो सोनारो। नापित जानानैबो जिउआव सासे जाफुंसार सुबुं जानो हायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय। एसेनोसै, गोजोन्थों।